फैद' नांगौबा थिखोना हरनोसै गारियाव फैद'। खुलुमबाय लोगोफोर। जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ माने बेफोरबायदि खामानिखौ मावनो हाया बायदि सानोमोन आरो, नाथाय मावग्रा मानसिबो दंमारो। दा जाय बायदि खामानिया माने बयजोंबो मुगैजायो, नासयजायो, खिन्थु फेमास जायो, बेफोरबायदि खामानिखौ जाय मावनो हायो बयजोंबो मिथिजायो, जेरावबो गोसारो आरो बेफोरबायदि खामानिया। बे खामानियानो जाहैबाय माने आंगि बायदि जाफ्लानानै, फाग्ला बायदि जाफ्लानानै माने बयनियावबो फैसा बिबथिंनाय आरोना। दाखालि बावै क'क्राझार गसाइगाव बाजाराव सासे बर' आइजोआ गावनि उन्दै खुदियाखौ, गाइखेर जानाय खुदियाखौ बिखुङाव बानानै माने बाजाराव फैसा बिबथिंदो आरो माने बिनियाव मोनो बैनियाव मोनो थाइसे थाइनै बिबथिंदो। बिथाङा मा होनना बिबथिंदो माने आङो आब'नियाव आलासि जानो फैदोंमोन, आं गसाइगावनि लाथागावआव थांगोन, आङो आंनि न'आ लाथागावआव, जे गारियाव आंनि फैसा बेगा गोमाबोबाय, दा बिनि थाखाय आंनो न'आव थांनो फैसा नांगौ जादों होननानै बाजाराव बिबथिंदों आरो। दा बेयावनो जों बर'निनो जायगाखा नालाय, ओमफ्राय सासे बर' आइजोआ बिनि गोरबोआव मा होनो बिखायाव गथ' बानानै फैसा बिबथिंनायखौ नुनानै माने जोबोर अनखांनाय मोनना भिडिअ बानायनायजों लोगोसे बिथांखौ माने फैसा होनो राजि जायो आरोना। माने बिनि आखायाव केस गैया, थेवबो बियो सोरनिफ्रायबा लाथ'नानै माबा मोनसे खालामनानैबाबो हरगोन होनना राजि जानानै बिखौ लिङो आरो गावसानियाव थांनोबो लिङो, जेनेबा मोजाङै मोजां दैथायहरगोन, लाथागावआव थांनाय गारियाव दिखांना हरगोन, बेफोरबायदि बहुद मोजां मोजां बाथ्रा बुङो आरो बिनि दुखुखौ नुनानै। माने जोबनायाव मा जाहैखो नोंथांमोना आङो फोरमायलांबाय थागोन, नै भिडिअखौ नायनानै लाग्रो। फैद' नांगौबा थिखोना हरनोसै गारियाव फैद'। बेखौनोथ' फैदो, बैयाव माबा मोनसे खालामनानै हरनोसै ना, फै बिदि गोदाव सोराव उन्दै लानानै। नै लोगोफोर, बियो थिखाय बासबारिनिफ्राय फैदोंमोन, बियो लामायाव गारिजों माने गारियाव फैसा गोमादोंनो, सोरबाफोर सिनायोबा बेखौ राइड आरो शेयारिं खालामनानै फैदों। बियो क'क्राझाराव थांगोन, क'क्राझार थांगोननो, माने थिपकाय बासबारियाव बिब'नाव थांदोंमोन जिनिसा, ओमफ्राय बाव नापितनाव लोगो मोनबाय दा, ओमफ्राय फैसाया गारियाव गोमादोंनो। मानसिया क'क्राझारनिनो, क'क्राझार मा जायगामोनलाय? हा? लाथागाव, क'क्राझार लाथागावनि। औ, ओमफ्राय दा बासबारियाव बिब'नाव थांदोंनो दाखालिनो, ओमफ्राय दा बिब'निफ्राय फैबाय दा, ओमफ्राय गारियाव गावलाय फैसाखौ गोमाबोजोबदों होनदों। दा क'क्राझार लाथागाव थांगोननो, आं होनबाय आं गारियाव थिखोनानै हरनोसै फैदो, आंनावबो खरसा खालामजोब्बायना, आङो सासे मानसिनाव लानानै हरनो होनबाय, दा बेखौबो थाङा। दा गोदाव सोराव बे गथ'खौ लानो सानसेनो, आं होनबाय न'आव जोंनाव थौदो, नांगौबा दा क'क्राझारनि मानसि मेरला दङ, माबा मोनसे बेब'स्था खालामनानै जों हरगोन होननानै। जोंथ' बेखौ जेबो खालामनाय नङाना। नोंथांमोना भिडिअखौ गोसो होना नायदोंबा, गोसो होना खोनासंदोंब्ला खोनादोंबो जानो हायो जे माने सासे मानसिनि राव खोनादों, बेयाव सिनायनाय बादिसो मोन्दों आं होनदों आरोना। माने बे गसाइगाव बाजार खाथिनिनो गर्जन गामिनिनो नालाय, माने सासेबाबो सिनाय हानाय मानसिया थाखाथारगोन। माने 2-3 किल'मिटार गोजानहालागै माने ए टु जेड सिनाय हानाय जाखायो आरोना, गावनि एरियायाव बबे गामिनि मा नाम बेफोरबायदिखौ सिनाय हानाय थाखाथारो। दा बेफोरबायदिनो खाथिनिनो नालाय सासे मानसिया बुंबाय सिनायनाय बादिसो मोन्दों आं होनदों आरोना। नाथाय जोंबो सानदोंमोन माने बिनि मोखांखौ नायनानै, बिनि मुडखौ नायनानै माने ओरैबायदि सानदोंमोन, माने बोरै माबायदि खैफोदाव गोलैखो बिखौ, माने बिखौथ' मानो दालागि रावबो हेफाजाब होनो ओंखाराखै, मानो सासेल' जोंनि मन्जुलि ब्रह्म सिस्टाराल' मानो हेफाजाब होनो ओंखारखो, बेफोरबायदि सानदोंमोन आरोना गोसोआव। नाथाय बिनि मुडखौ नायनानै सिस्टार मन्जुलि ब्रह्मआबो माने ओरैबायदि गोसोआ गोरबोआव अननाय मोनखांनानै बिखौ हेफाजाब होनो ओंखारदोंमोन, माने गावनि आखायाव फैसा गैयाबाबो सोरनिफ्रायबा लाथ'नानैबाबो माने गारियाव दिखांना हरगोन होननानै माने बिखौ लिंदोंमोन आरो। दा
जोंबो सानदोंमोन बेफोरबायदि दुखुथिया खैफोदाव गोलैनायखौ माने हेफाजाब खालामाखै होननानै नाथाय भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन नोंथांमोनाबो। दा बिब'नाव थांदों माथ' दा बिब'नि नाम्बार सोंबाय बिब'नि होनो रोङा फिसायनि नाम्बार सोंबाय फिसायनिबो होनो रोङा दा बेबायदि अबस्था जानानै दङ। दा जोंनि बर' फिसाफ्रा बेबायदि गोदाव सोराव आलादारि थायोबा बेसो जादों। माने बियो आखायाव केस लुबैदोंमोनदां ओमफ्राय आंनावथ' आखायाव केस गैया फैसाया बेबायदि अबस्था जानानै दङ। दंबासो नाम्बार गैयाबा मा नाम्बारबो गैया जेबो गैयाबा दा होजोंहायबो खोन्थाहरफिनो फै नांगौबा गारियाव थिखोना हरनोसै जोंनाव थाङाबाबो फैद'। नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बुजि मोनबाय जानांगौ माने बिथाङा गसाइगावनिनो गर्जन गामिनिनो आरोना गसाइगाव बाजार खाथिनिनो गर्जन गामिनिनो बेनिफ्राय बिथाङा माने उन्दै समावनो हाबा जादों आरोना माने उन्दै समावनो 14-15 बोसोरफोरावनो जादोंबो जानो हायो जायखिजाया उन्दै समावनो हाबा जादों गथ' सानै दोङो ओमफ्राय सासे बे बिहुमाव बाना लानाय गथ'आ माने उन्दैसिन आरोना बेखौ लानानै माने फैसा बिबथिङो बियो ओमफ्राय एसे क्रिक होननानैबो बुंदों नाथाय बेसेबां क्रिक बेखौ मिथिया खिन्थु अभाबाव सभाब नस्थ' जायो मानसि मोजांनियाबो जेराव बियो खामानि मावनो हाया गथ'खौ गारनानै खामानि मावनो थांनो हाया खाथि खाला खामानि मावजानायबो खामानि गैया माने ओरैबायदि अभाबाव गोलैयो अब्लानिया सभाब नस्थ' जायो जोंथ' बेखौ बयबो मिथिखागौ। दा बियो माने बिदिनो थाइसे थाइनै फैसा जायनियावनो बिनियावनो माने फैसा बिनानै लायो आरोना बिदिनो जायो बेनिफ्राय माने बेनि बाजार गिदिङो आरोना बे बाजाराव दिनै बै बाजाराव सप्तासेसोनि उनाव थांलायबाय बेफोरबायदि गिदिं बियो फैसा बिबथिङो असिना जायगाफोरनियाव असिना मानसिनियाव दा बेफोरबायदिनो बियो बिनानै जिउ खाङो होननानै खोनादों माने एसेबां बिद्रायनायबो नङा बियो मालाय बादि जेनेबा जोङो मुस्लिम बाङालिफोरखौ जोङो ट्रेन स्टेसनाव बा बाजारफोराव बा बहुद जायगायावनो बिसोरनि मानसिफोरखौ नुयोमोन आरो बिब्दि फैसा बिबथिंना जानाय बिखायाव गथ' लानानै जानजियाव गथ' लानाय माने फैसा बिबथिंना जानाय नुयोमोन नाथाय बिसोरबो मावनानै जानो हायो मावोबा खिन्थु बियो मोनसे फेक्सन बायदि आरोना अभाबाव सभाब नस्थ' जानायजों लोगोसे मोनसे फेक्सन बायदि बियो आजादि जानायनि थाखाय दा बिथाङा गसाइगाव खाथिनिनो गर्जन गामिनि माने बिथांखौ गोमादों होननानै बहुद भाइरेल जादोंमोन ससियेल मिडियाआव नाथाय बिथाङा गोमायाखै जागानिनो बिब्दिनो गेजेर फैसा बिबथिंनानै जायो एसे क्रिक होननानै मिथिदों। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो गोजोन्थों।